2025 मायथाइनि गिबियावनो साब गाहाम हामलायनाय थाबाय। दिनै जोङो फैगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि 57 बोसोरसालिया जथुम्मा आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 56 बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादनि एगजिबिसन साब कमिटिनि जानानै दिनै जोङो मिडियानि गेजेरजों माखासे गोनांथार खौरां जों फोसावनो सानदों। दिनैहाय जों बे खौरांनि गेजेरजों जोंनि BTR आरो आसामनि खना खनला थानाय रायजो राजाफोरनिसिम जोङो फोसावनो सानदों। फोसावनो साननायनि गुबै बाथ्रायानो जाहैबाय खोब गोजोनथाव बाथ्रा, जोंनि क'क्राझार जिल्लानि दतमा हालामावहाय बड'फा फोथारावहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जथुम्मा, बे बोसोरसालिया जथुम्माया फैगौ मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16 अक्ट'आवहाय गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन। दा बेखौ खुंफुंनो थाखाय आथिखालाव मेन बानजाय आफाद हिसाबै जोंहा बानजाय आफाद दाखांबाय। बे बानजाय आफादनि चेयारमेना जोंनि मानिजाथाव क'क्राझार पूब समस्तिनि MLA Lawrence इस्लारि बिथां, आरो चिफ कनभेनर हिसाबै दतमा ओनसोलनिनो सिनियर सिटिजेन शंकरलाल ब्रह्म जों बिथांमोनखौ मोनदों। दा बिथांमोननि सिङावनो जों दिनैहाय एगजिबिसन साब कमिटिनि जानानै माखासे बाथ्राखौ जों फोसावनो लुबैदों। बे खोनानो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि फ्राय खबर मोननाय मथेबा बेवहाय बे जथुम्माया गोबां मेहेर गोनाङै जागोन। बेवहाय भारत सरकारनि न'खर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो फैगोन गाहाय आलासि महरै। मोनसे मेहेर गोनां आरो ओंथि गोनां खालामनो थाखाय जोंनि बानजाय आफादनिफ्राय बेवहाय एगजिबिसननि लाहार फाहार खालामनाय जादों। बेनिखायनो दिनैहाय जोङो एगजिबिसन साब कमिटिनिफ्राय जोंनि साफ्रोमबो रायजो राजा आरो सोरखारि माखासे बिफानफोर, बे बिफानफोरनिसिम जोङो फोसावनो लुबैदों जे बेवहाय स्पेसियेलि एगजिबिसनखौ लाहार फाहार खालामनाय जादों। आरो बे एगजिबिसनाव स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि माखासे हारिमुनि बाथ्रा, माखासे ट्रेडिसननि बाथ्रा, बेजों लोगोसे गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि माखासे क्रियेटिभ एक्टिभिटिसखौबो बेहाय दिन्थिफुंनाय जागोन। बेनिखायनो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजा आरो सोरखारनि बिफाननि गासैबो बिबानगिरिफोरनिसिम जों खावलायनो सानदों, गोसो जानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे बे एगजिबिसनाव बाहागो लानो हायो, बे एगजिबिसनाव बाहागो लायो आरो लोगोसे बिफानारि बिबानगिरिफ्राबो बे एगजिबिसनाव जाहा बाहागो लानायनि थाखाय जों दिनै जे एगजिबिसन साब कमिटिनि थाखाय जों हांख्रायदों। दा बेवहाय बुंनांगौ बाथ्राया जों दिनै एसे स्पस्त भाबै बुंनो लुबैदों जे दिनैनिफ्रायनो जाय बिथांमोनहा बे एगजिबिसनाव बाहागो लानो गोसो जादों, बिथांमोनहा एगजिबिसन स्टलनि थाखाय बिथांमोनहा थाबैनो जाहाथे बुकिं खालामो। आरो बुकिं खालामनायनि थाखाय माखासे नियम निति बेखौ जोङो माखासे साननि उनाव जोङो माने फोसावगोन। बेवहाय जोंहा मेन माने बडि दङ बा मेन बानजाय आफाद दङ, बे बानजाय आफादनि दैदेनगिरिफोरजों जोङो सावरायगोन, सावरायनानै माखासे नियम नितिखौ जों फोसावगोन। दा बेवहाय नैबे बाथ्राखौबो जों दिनै फोसावनो लुबैदों जे जिहेथु आफादनि जथुम्मा आरो बेवहाय भारतनि जे न'खर मन्त्रि जोंहा अमित शाह साराबो सफैगोन। बेखायनो बे एगजिबिसनखौ लाहार फाहार खालामनायजों लोगोसे जों रायजो राजाफोरनिसिम जों बेखौ खावलायनो लुबैयो जाहाथे बे एगजिबिसनाव बयबो जाहाथे लैहोर लैहोर बाहागो लायो, जों बेखौ खावलायफायो। बेनि उनावहाय जाय बिथांमोनहा बे एगजिबिसनाव बाहागो लानो थाखाय। गोसो दङ बिथांमोनहा थाबैनो जोङो खावलायदों जाहाथे बिथांमोनहा बानजाय आफादनि मावखुलियाव थांनानै जाहाथे जगाजग खालामो। नङाबा बेवहाय जानबुं नाम्बार होनाय दङ, बे जानबुं नाम्बारनि माबाखौ आङो फोसावनो लुबैदों जे गिबियावनो बेवहाय मोननै जानबुं नाम्बारखौ जों होदों। गिबियावनो 91018326 आरो 55 बियो मोनसे जानबुं नाम्बार। आरो मोनसेया जाहैबाय मा 8136048212 बे जानबुं नाम्बाराव जायफोरनाखि एग्जिबिसनाव बाहागो लानो गोसो जादों जों बिथांमोनखौ थाबैनो जोङो कन्टेक्ट खालामनो एबा स्टलनि थाखाय जोङो बुकिं खालामनो थाखाय खावलायदों। खावलायबावबाय जे साफ्रोमबो जोंनि बिटिआरनि रायजो राजा आरो बिटिआरनि अनगायैबो गुबुन गुबुन आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय जाय बेक्तिफ्रा एग्जिबिसनाव बाहागो लानो गोसो दङ बिथांमोनखौ थाबैनो बुकिं खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय। जोंनि मेन कमिटिनि बुंनाय मथेबा बेवहाय गोबां हाबाफारि जागोन। बेवहाय जोंनि कालसारनि बेवहाय दामनाय देनाय बे हाबाफारियाबो जागोन। बे बाथ्राखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदों। बेनिखायनो नांगौखिनि जेसेबां एग्जिबिसनाव दरखार दङ जों बेखौ जोंनि एग्जिबिसन साब कमिटिनिफ्राय जोङो लाहार फाहार खालामनाय जागोन। मुथथे बे जथुम्माखौ खोब मेहेरगोनां आरो ओंथि गोनां आरो ग्रेन्ड साक्सेस खालामनो थाखाय जोंनि मेन बडि आरो एग्जिबिसन साब कमिटिया दासिम थांखि लादों। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ बे एग्जिबिसनाव बाहागो लाफैनो थाखाय जोङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बयखौ खावलायनाय जाबाय। मा मा रोखोमनि स्टल खालामनो हागोन बेवहाय? बेसिकेलि जोङो जोंनि बर' हारिनि कालसार, हारिमु, दामनाय देनाय, गाननाय जोमनाय बियो थागोन। बेजों लोगोसे सरकारि जे बिफान जेरैहाय मख'जाथाव रोखोमै हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल, सेरिकालसार, एग्रिकालसार आरो बायदि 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 जाय डिपार्टमेन्टआव क्रियेटिभ मोनसे एक्टिभिटिस दङ बे क्रियेटिभ एक्टिभिटिस थानाय डिपार्टमेन्टखौ जोङो गासिखौबो लिंहरगोन, जों हांख्रायगोन। आरो बे एग्जिबिसननि गेजेरजोंनो जोङो जोंनि समाजाव जोंनि सुबुंफोरनो माबा मोनसे मेसेज होनायनि थांखि लादों। बे मथेनो जों बे एग्जिबिसनखौ खमबाबो जोङो 300निबो बारा स्टल जोङो बेवहाय जायगा होनाय जागोन। जों आसा खालामदों निस्सय रायजो राजाफ्रा दिनैनि बे मिडियानि गेजेरजों फोसावनायखौ मोननाय लोगो लोगो जाहाथे थाबैनो जगाजग लायो, जों बेखौ आसा खालामदों।